लाइभ होनानै फैदों नोंथांमोननि गेजेराव फैदो खैला मैलायावबो बड' डाइसिस कनफारेन्स सभा जागासिनो दङ NLC नि दा बाहाय थांनो सानदोंमोन नाथाय लोगो गैयैनि थाङासै रावबो लोगो जाहरासै जोंना ब्रादार जसेफ नार्जारियाबो थाङासै आवगायासै बिनि थाखायनो आंबो थांनाय जायासै नङाबा लिंहरनाया जोंना SK ब्रादार SK बड' ब्लग चेनेलाबो बिथाङाबो लिंहरदोंमोन आरो मिनियामोनाबो लिंहरदोंमोन थाङासै आङो गाबोन मर्निंआव थांनोसै एसे खामानि दंमोन जोंहाथ' खामानिया मा होनबावनो राबार हायो नालाय राबार आथा बेखायनो दसे बेलासियाव राबार टेपिं खालामहैबाय ओमफ्राय गाबोन फुङावहाय मर्निंआव कालेक्सन खालामहैनोसै आरो दा आं बिनि दारैबो थांदेरनाय जायासै लोगोफोर आंनि लाइफनि अमा दोननाया जाहैबाय जोंहा फंबायनि हाबानि बे अमाया जाहैबाय 1 तारिख फेब्रुवारियावहाय बुथारजागोन एबा बे अमाखौ मोनजागोन नोंथांमोना फंबायनि हाबा दङ जोंहा मादैनि फिसालानि बैयावहाय हाथिमारायाव दैखरगुरि ओमफ्राय गिर्जाया हाथिमारायाव नं 1 हाथिमारायाव हाबफैयो NLC चार्चनि जोंनि न'आवनिनो जायो 1 तारिख फेब्रुवारियावहाय नोंथांमोना बयबो फैनो हागोन हौवा गोदाननि नामा जाहैबाय दैथुन इस्लारि हिन्जाव गोदानखौबा बारा मिथिथ'वा दे हाबाया होजोंहाय जागोन ओमफ्राय जानाय लोंनाय बाहायबो जागोन अमायानो अमा दङ एभेलेबेल अमायानो 2 मन 2.5 मन 3 मन बेबायदि जानायनि गोजाखा आरोखि फिसाला सासेल' नालाय बिनि थाखायनो गाजा गोमजा जागोन आरोखि हाबाया नोंथांमोना आंनि भिडिअ'आवनो नुगोन हाबानि भिडिअ कमेन्ट खालाम लोगोफोर सोर सोर दंफैयो आंनि लाइभआवहाय माबायदि नुदों कारेन्ट माने टर्चसो सुदों नै मोखाङाव नायनो हालाय टर्च एसे ओरै टर्चनि फहरजोंसो आं लाइभ होदों दे ओमफ्राय सलारनि लाइटआबो मोजाङानो साथियाखै कारेन्टआनो गैया मा जादोंथाय एब्र' एसे प्रब्लेम जादों लाइना मोनायाव माबा लाइनानो थांलाय फैलाय कनफारेन्सआव थांनो गोसोखामोन आं बड' डाइसिस कनफारेन्सआव बिराद थांनो गोसोमोन नाथाय गैया हारसिंबो उसुबिदा नालाय गोजांनायजों जाबजों एसे गोजान जायो 3 किल'मिटार जागोन नामा जोंनि न'निफ्राय 4 जागोन नामा 4 किल'मिटार लामायाबो जिबादि हाद्रि दामफार खारो सान हर नन स्टप दामफार खारो ओरै जोंनि लामाजों बाब ओरै भुटाननिफ्राय बोख्लायसैना बर्डार ओरै मालिबिथा भुटानथ' नङा जोंनि इण्डियानिफ्रायनो मालिबिथानि एरियानिफ्राय नोगोद बल्डार बोख्लायो बिनि थाखाय ओरैबायदि दामफार सान हर दामफारल' खारखायसै माथो कमेन्टआनो गैया रावबो हाबानि अमा दै लोगोफोर बे हाबानि अमा प्रफाइलाव नुनाया हाबानि अमा फंबायनि बेसे जानो अमा जागोन आरो कमेन्ट हरदो बाबुमोन फंबायमोन बोथोराबो गुसु नालाय ओंखारनोनो बाथावथावनो बारहायाव बाइकजों थांबाथ' ओरैबायदि सुहाबखायो हे प्रभु कारेन्ट आ जाओ कारेन्ट फैबा एसे मोजां जासिगौमोन लाइभ रायलायनो थाखायहाय टावाराबो ओरैबायदि प्रब्लेम ना जों गामियावहाय ओरैबायदि असाइस जालांखाबाय 1 किल'मिटार जागोन जिअ टावार दङ एयारटेल टावार दङ जिअआ ओरैबायदि असाइस जाबाय डाटायानो गेंफैला जोंनिसिमाव ओमफ्राय एयारटेला एसे गेंफैयो आरो सिगां हगार गोदानावहाय नाङोमोन टावारा दा नोगोद फाल्थु जालांबाय जिअ टावारा मा जाखो कमेन्ट हरदो सनमोन
रावबो फेस नामा आंनि लाइभआवलाय सिनायनाय लोगोफ्रानो 33 जन दङ अब्लाबो सासेबो लाइकबो होआ कमेन्टबो हरासो माबोरै जाखो फंबायमोन बाबुमोन एसे लाइक होना हो कमेन्ट हरना हो मोजां कन्टेन्ट भिडिअखौनो लाबोनो हायाखै नाथाय माखासे गोबां पार्सनेल प्रब्लेम थायो नालाय खामानि दामानिनि माबा अनेक हेनटेन प्रब्लेम थायो पार्सनेल बिनि थाखायनो मोजां कन्टेन्ट भिडिअखौ लाबोनो हायाखै नोंथांमोननि गेजेरावहाय नाजानि फेब्रुवारिनिफ्राय मोजां कन्टेन्ट लाबोनो थाखायहाय मबाइलाबो बावाखै आङो गोदान लानाया 2 मान्थ्स जाबाय सेमसां लाबाय आङो सिगां वान प्लासमोन दा सेमसां लाबाय आङो S21 FE नोंथांमोना फ्लिपकार्टआव सार्च खालामनानै नायहैबा नुगोन सेमसां गेलेक्सि S21 FE आरो सोरबा लाबोदों कमेन्ट खालाम होमब्लासो सिनायगोन कमेन्ट खालाम लोगोफोर 48 जन थेंक इउ स' माच आंनि लाइभआव बेबायदि फैनायनि थाखाय थेंक इउ रोजा रोजा लोगोसे साबस्क्राइब खालामना गालां सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदांबा नोंथांमोना आंखौहाय 3K एबा 3000 कमप्लिट फेमिलि खालामना होदो अननानै आंनि अफिसियेल ल'शिप चेनेलखौहाय बयबो अनसायदो आरो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय बर'जों बर' बयबो हेफाजाब होगोन होननानैहाय कारेन्ट गैया दे लोगोफोर आं टर्च बे राबार हाग्रानि बे खर'आव हमग्रा टर्च लाइटआलाय बेजोंसो लाइट होगासिनो दं आङो लाइटआ सलारनि दङ हनै ओमफ्राय मोजां साथि आरो नै बेबायदिल' आरो सलार ओइ मा नायदों बे नायदो बिसिनायावनो ओरैनो जिरायना नायदो नै बेटि आबैना आलासि जानानै दोननोसो फैदोंलै साला मबाइलसो नायबावदों जोङो मबाइल थोस नोंबो बिदि नायनो गोरोंलाय गुड मर्निं गुड इभिनिं हरसै मामि हयखे हेल' गाइस होनहरदो हनै गोबां दंलै हनै हाय होनहरदो हाय मामि हाय गुड इभिनिं होन गुड खोनाहय हासुनाय आं न'आव गोदाव सोराव खोथा बुङो बाबा आं मुजा खुबाय मा होनदों मुजा ओलै दानि गथ'फ्रा नै बिदि भिडिअ'ल' नायसै आरोखि सर्ट भिडिअ नै आसोल खासै दानि खुदियाफ्रा आफ'नि होन लोगोफोर माब्रै दं खबर सबर एसे फोरमायहरदो 2024खौ माबायदि थांहोनो सानगासिनो दङ नोंथांमोना एसे फोरमायहर थांखिया मा थांखि दङ कमेन्ट हराखै रावबो कमेन्ट करो लाइक करो सापर्ट खालामना हो लोगोफोर आंनि चेनेलखौहाय आदा नों जेरावखि थाया गोसोआ कनफारेन्सआव थांगोन गाबोनहाय कनफारेन्सआवहाय थाङो भारा नाङोलै गारि गाखोबा थांजाखायोमोन ना फैब' रायलायबा मामि फै रायलायनि हाय गाइसनि बेटि फिसाजो बियो नै फिसाजो नों मा जाखो नों सोरनाव थाङामोन आबैनाव थांदों दा दहायसो फैदों बिबैनाव थांनानै दहायसो लायनांदों ने सानथाम थाहैखादोंमोनलै मामि मोना बिमा फिसा हनै नोमबाजैया सिखावगासिनो दङ आदि दिगा माइ बलंगा थाम्फै दांगोरा
गोथां गोथां जालांबाय गोमोन गोमोन जालांबाय ओंखाम सं जा ओंख्रि सं दाउ जा ओंखाम सं जा ओरैबो लामा गैया ओरैबो लामा गैया हेलौ नद' थाबायना थांनो हायो खेलानि मालाय बै गेजेराव जिरायनाय हरै सेरना आइदिलै नोंखौ आं मोजां मोनबाय सना नोंखौ आं गोसो होबाय माथो गोदोंलाय दै लोङाखै मोलोंदों मामि नों मोलोंदों अमा फेन्दा जानांगौलै आंनि देनां फिसाजोनि अमा फेन्दा जानांगौ अमा फेन्दा हरनाय दा आङो दा अमा फेन्दा हरगोन दा हरा अमा फेन्दा हरना देनां ब्रे होनबा अमा फेन्दा हरनांगौ नै बे मामिनि अमा फेन्दा जानांगौ अमा फेन्दा हरगोन दा अमा फेन्दा हरगोन दा हरा थोद नै मा अमा फेन्दा हरनायलाय जखि आब' रमला सोर आब' रमला बाजै रमलानाव माला माथो गाननाय जोमनायनिल' रानसैलाय जाबखो दं गिदार बेखायनो बै गद्रेजा खुलिलाय देखायनि आं मा लोगोफोर माथो इलाय गारि साबिखौलाय मानो लाबोआ नै गारि साबिसो फिसाजोआ थां दिनै दिनै बैयाव गाबोन थांनांगौ सबायाव नोंबो थाङो दा तेर'जन दङ कमेन्ट खालामना हो लोगोफोर मा जाखो फंबायमोन बाबुमोन बिनानावमोन मा जाखो कारेन्टआबो कारेन्ट मा दिनै माब्रै दं कमेन्ट खालाम हर लाइक हो शेयार खालाम भिडिअखौ नोंथांमोना टर्चजोंसो लाइभ होनायनि मा मोजां जानांगौ जाखो भिडिअ क्वालिटिया माबायदि नुहैदों लाइभआवलाय टावारनि एसे प्रब्लेम मा ए गोदाना बे गोदान थावैलाय नोंनि औ बाब देन्जार गोरा मा गोदान लाबाय गोदान बे आंनि बैयो नोंनि बैयो बेबेजों सना बे आंनिसोरा लेकमि आंनिसो औ लेकमि सानक्रिम कमेन्ट खालाम माब्रै दं मा ओंख्रि संखो जोंनालाय हा लाव आलु टमेट' ना गोरान नो कारेन्ट फनिलाय आइसु कारेन्ट फैबाय लोगोफोर कारेन्ट गाइसमोन कारेन्ट हाय एभ्रिवान कमेन्ट हरदो हालेलुया लिरदो मे होनदो मेल'रिसा नाम लिरलाय नोंनि मामि होस मबाइलखौ बेबायदि खालामजोबबाय आरो नोङो
मबाइला हाब्बा फिसाजोआ टेम्पारा माबा खालामजोब्बाय बाइप्ले होजोब्बाय दाखालिसो लायदोंमोन आइफन 13 प्र मेक्स नै लोगोफोर माबायाव लायदोंमोन गुवाहाटी सेकेन्ड हेन्डआव 55 नि लायदोंमोन 13 प्र मेक्स नै नायनो हागोन 55,000 नि लायदों आरो 1 इयार्सनिमोन नै गल्ड कालारनि साफा टेम्पारानो बेटारि बारा जोरा बेनि थाखायनो आं बे आइफनजोंहाय ब्लग खालामा लोगोफोर आं सेमसांजोंसो खालामो सामसुंआबो आइफननि बाबखा आंना आइफना सेहेराल' बेटारियानो प्रब्लेम आइफन इस बेटारि इस भेरि बेड ओंखायनो आं आइफनजों ब्लग खालामा लोगोफोर नै दंसाबो आइफन खोन्थाना दा दासो बेखांदों नोङो जाला दख'ना नांगौनो 15,000नि इउथनि मोनबा होगोन र' मा 15,000निल' 22,500निखौनो होगोन ना दख'नाखौ मामिना आइफन नांगौना नाङा आइफन अबे गयनि फैसाबा लादरा गय फानहरबा 1.5 लाख मोनबा खुगाजों बुंब्लाबो गोसोआ सावार बेरनो गोसो होननानै जों राबार हाबा नैबे टर्चखौहाय लोगोफोर नैबाव हमो आरो नै दिसलार दं नै आंनाव दिसलारबो ओरै हमनानै मोनायाव खुस अन अफ on off on off you disturb you home sing oh yeah बेखौ ओरै खालाम बे है जाबाय फैदो जाबाय मा जाबाय फैदो जाबाय गोरोंखादे थसमो र' नोंबो टेपनो नोंनि खर'आनो देरद्राय ना देरद्रायङा थसमसै आरोखि आयो गोगोमखानिनिबो खर'आ ना खान्दानि say disturb don't touch me okay दे दल था खर'आ वाव रदे जाबाय दे इलायसै दे इलाय ओरै नै मामिनि देखायदो दे मामि होन आबैनो खिन्था आबैनो खोन्थादो जाबाय दे आबै अर सायदों दे हा बागुरुम मोसाहां रुंबां खानाय लानानै गोसोखौ खावना लांबाय नों आंनि गोरबोखौ बोना लांबाय नों अजना नों आंनिखा लाबदो मोदानो मेगन गाज्रि जालाबो हट नों अफ खालामसै गोरोंखा माथो टेप होननोबो गोरोंखा माथो लोगोफोर ओंखाम जानोसैनो आं 20 दोननोसै 20 मिनिट ग्रोबाव दोननोसै जाखिनि आंनि लाइफआवहाय फैबाय नोंथांमोनखौ बयखौबो हामबायनो रोजा गोसो गोरबोनिफ्राय उसिग्लायनाय जासिहरनाय थाबाय बयनोबो नोंथांमोननो स' लोगोफोर सोरबा माबाफोर बुंहरस्रानो गोसो दंबा बुंहरदो आरो बुंहरनो गोसो गैयाबा बयखौबो लाभ इउ अल बाय गुड नाइट होननोसै बयबो मोजाङै उन्दुदो आरो सोरबा सिमां
मोजां सिमांफोर जमनो हासिगोन नामा ना मा होनो लोगोफोर? आरो नै सोरबाफोर फैबावदों, नै साथाम फैबावदों। थेंक इउ। आंलाय नोंथांमोनखौ मोजां जमदो सोरनो गोसो जाबायमोन। बाय बाय होनोसै दे लोगोफोर। दिनैनि लाइभआव नोंथांमोनजों नुजाफैनाया बेखिनिसै। आसा खालामबाय नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै। बाय बाय, गुड नाइट।